नैबे आंनि लोगो स' फाइनालि नै दा हाबानिफ्राय जों ओंखारबाय हाबानिफ्राय ओंखारथ'बाय आरो मानो होनबा दाबो माने हौवा लोगोआ सफैयाखै नालाय जों दा एसे रंजाबायबो मोसाबायबो हाबायाव आरो बेजों लोगोसे जोंनि लोगोफोर बिराद गोजान गोजाननिफ्राय फैदों नै आलासि जानो बिथाङाबो फैदों जराबादनिफ्रायनो जराबादनि थाङो एखेबारे आरो सासेया दं चिरांनिफ्रायनो मिस्टार देबजित नार्जारि सारा जयैनो जोङो दा एखे मोसानानै माने बाहेरायाव ओंखारबोदों आरो ओरैबायदि गरम जाबाय मुथा मुथि खोमाया खोनासंनो हाला आरो मानो होनोब्ला बियो बेम पार्टि दामनायाव माने खोनासंनो हायाखै आरो बिदि जादों आरो बेनिफ्राय दा नों फैनानै माबादि मोनखो बागि मा हाबा जाफैना माबादि मोनखो दिनै हाबा जानानैथ' आं ओरैबायदि मजा मोनबाय आरो बिराद जोंनि ट्राइबेलनि हाबा जोंनि बर'निनो हाबा लालमाटि गुवाहाटि हाजोआव आं हाबा जाफैदों दिनै सांमागुलि गामिया 9:30 जाबाय हाबा जाखांनानै आं दायो ओंखारलांसिगोन नोंथांमोना माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालामनानै कमेन्टआव खोन्थाहर हाबाखौथ' मोजा एकदम खुनु डिफिट गैया एभेलेबेल खारि नोंथांमोना खुनु टेनसन दाला जाय गुवाहाटियाव दङ नोंथांमोना भिडिअखौ नुनानै नोंथांमोना कमेन्ट खालाम जोंनि बर'आ बेबायदिनो हाबा लानांगौ बेबायदिनो जौगानांगौ बेबायदिनो डेभेलप जानांगौ बिदिबासो बयबो हारिफ्रा जोंखौहाय गादबनो हानाय नङा बेनो आंनि बुंनायथिया जों दा हाबा जाखांनानै दा ओंखारफिनलांसिगोन जोङो थांसिगोन जोंथ' गुवाहाटियावनो थायो खाथियाव थानाय हिसाबै जोंखौ इनभाइट खालामनाय हिसाबै जों जाफैदों जों मोजां मोनदों हाबाखौहाय जों दसे इन्जयबो लाबाय मोसाबायबो बिराद मजा मोसानायाव आं गोलोमफ्रुजोब्बाय नै दा आंबो भिडिअ बानायदों होननानै बेनोसै आरो आंनि बाथ्रा बुंनाया बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम सन्जिब बसुमतारी बिथांनिबो मोनसे फेसबुक पेज दङ बेखौ नोंथांमोना फल' खालाम साबस्क्राइब खालाम गावजों गाव जुदि हेल्प खालामलाया रावबो जौगानो हाया बेनिखायनो हेल्प खालामलाय गावजों गाव हेल्प खालामब्लासो गावजों गाव जौगानो हायो जोंनि बर'आ गावजों गाव हेल्प खालामलाया बेखौनो आं जोंनि भिडिअखौ नायबा ओरै थुनानैसो गारहरो खिन्थु दस्रानि भिडिअ नुयोबा एकदम नायबाय थायो बिदि जानो नाङा गावजों गाव हेल्प खालामब्लासो जोंनि बर'आ जौगागोन इन्जय खालामनो हागोन जेरावबो जोङो फेमास जागोन बेनोसै आङो थेंक इउ गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम